खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 15 मे बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नखरनि हाबायाव गोबां खामानि मावनांनो हागौ। देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोननो हागौ। बृष राशि। गिदिर खामानि मावनो थाखाय गोबां गोहो बोलोनि गोनांथि जानो हागौ। खामानिफोरा जाफुंगोन। मिथुन राशि। जानाय लोंनायाव साबधान जाना जानाया गाहाम जागोन। बेराम आजार सोमजिनो हागौ। कर्कट राशि। समाजनि मोजां हाबा मावनानै मान मोननो हागौ। बयजोंबो अनसायजागोन। मोजां सान। सिंह राशि। मावनो लानाय खामानिफोरा गोदोना थानो हागौ। खामानिफोरा आद्रा जानानै थागोन। कन्या राशि। गोबावनिफ्रायनो हास्थायना थानाय मुवा बेसादखौ मोननो हागौ। रंजा बाजायैनो साना बारलांनो हागौ। तुला राशि। गोजानाव थानाय लोगोजों गोबावनि उनाव लोगो मोनलायनो हागौ। गोसोआ गोजोननाय मोनगोन। वृश्चिक राशि। रांखावरि बिथिङाव गोग्लैसोनो हागौ। जार्लायाव गोग्लैनांनो हागौ। गाज्रि सान। धनु राशि। न'आव थानाय मुवा बेसादफोरा नस्त जाजोबनो हागौ। गोसोआ दुखु मोननो हागौ। गाज्रि सान। मकर राशि। गोजान लामा दावबायनो मोननो हागौ। गोसोआ रंजाखांगोन। मोजां सान। कुम्भ राशि। नोंथांनि थांखिया जाफुंनो हागौ। नखराव सान्थि फैगोन। मोजां सान। मीन राशि। साननाय हनायफोरा फेलें थांनो हागौ। दुखु दाहाजोंनो साना बारलांनो हागौ। गाज्रि सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमोलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रोएन्टार'लजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फेसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सीटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।